अमा बेदर हांबाय नै वाव निउ इयारनि ओमफ्राय नै हांनायनि सिगांथ' बेदरखौथ' गोदाग्रोनांगोन ना दा नै गोदागासिनो आरो फार्स्टआवहाय फुङावहायनो मर्निंआव निउ इयारनि नामाव अमा गोदादोंमोन आरो अमा फुथारदोंमोन माने अमायाहाय बोलायलायनाय आरो जयै फिसिनायमोन आरो 6 न'खर ना मा दङमोन बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंनि दिनैनि भिडिअखौ निउ इयारनि ब्लगखौहाय बहुत इन्टारेस्टिं जागोन दुब्लि बारियाव पिकनिक जानाय आरो ज' फेमिलि गथ' गथाय रेन्टुरेन्ट दा थांनानै माने दुब्लि बारियाव पिकनिक जाहैदों आरो थ' बिदिबा एन्जय खालामदो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै हेपि निउ इयार होनलाय मा होनलाय हेपि निउ इयार हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय क्रिसाजों आंजों गोदान बोसोरनि हेपि निउ इयार बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायलां माने दिनैनि भिडिअआथ' दाथ' बयबो पार्टि जानाय पिकनिक जानाय निउ इयारनि थ' जोंबो बेयावनो थांनो नागिरदों क्रिसाजों आंजों गासिबो थांजोब्बाय मानसिफ्राथ' संनानै खावनानै लांजोब्बाय जोंनाथ' बिराद इन्टारेस्टिं माने दुब्लि बारियावसो जायो आरो लामा बारनानै ओरै न'नि दुब्लि बारि दङ आरो बेयावहायनो बयबो थांजोब्बाय संखानानै खावखानानै लानानै थांजोब्बाय आरो ओमफ्राय दा अमा बेदरबो हांगासिनो आरो क्रिसानि बाबामोना ओमफ्राय जोंबो थांनोसै नायनोसै मा संना लांखो मा मोनखांखो जोंहा जाग्राल' नायग्राल' मा नंगौ नायलांबाय थादो नोंथांमोनाबो होमबा भिडिअखौ माने जोंनि पिकनिक जानायखौ आरो थफाबाय थादो जोंजों लोगोसे होमबा दुब्लि बारिसिम चलो मामि चलो जोंहा बिमा फिसा बानानै थांसै थफ्ला थफ्लि लाखाजोब्बाय लामा बारसोबाय गोमखाबाय नै खारदो मामि खारदो गथ' गथाय गोरलै गोरलाम लानानै जा दुब्लि बारियाव थांनोसै स' बहुत इन्टारेस्टिंबो आरो मिनिथावथावबो ओमफ्राय बोसोराव खेबसेल' आरोना माथो जानो बेलाय न'नि खाथियावनो दुब्लि बारनानैल'सो जाहैनायालाय आरो जों बारा गोबाव थाखायाखैबो आरो नै ओमफ्राय बेयाव अमा बेदरा हांगासिनो नै जि मोजां माने एसे गिदिर रथ' गोलाव गोदानानै हांनायनिखौ एक्सट्रायै दोनखादों आरो बेसेबा बुरजा दंबावोसो जिना आरो माखासेया हांगासिनो ओमफ्राय नै लकेसनखौ नायनो हागोन माने जोंनि पिकनिक स्पटआ आरो पिकनिक जानाय जायगाया नै दामग्रायाबो थेला मोननैयाव थेलायावसो गाखोनानै दं आरो थेलासेयावसो जोंनिया क्रिसिया बिबैजों बामजादोंमोन दुब्लि बारिया नै आरामथार आरो माइ हागोदान माने हागोदानथ' नंद्रायला दा होमबाबो दाबो नाराया गुदि दंबावो आरो बे आंनो दिन्थिनोसै नोंथांमोननो ओंख्रि संना लाबोनायखौ मा मोननानै लानानै फैखो आइमोना नैबे जाहैबाय नाजों टमेट' आरो आराम बेखौ बिदै जेब सुस संनानै लाबोदों आरो जायखौ माने रावबो जायाखै आरो दुब्लि बारियाव उनावहायसो न'आव जाफैदों ओमफ्राय नैबेयो अमा बेदर अमा बिखा बिथै एवनाय अमा बेदर एवनाया बेनो आरो ओमफ्राय बे बाखियाथ' जाहैबाय हांनाय सावनाया ओमफ्राय बे कुकारनिया जाबायमोन अमा आथिं अमा खोमामोन आरो बेयो ओमफ्राय आं माबायासै बेखौ दिन्थिनाय जायाखिसै ओमफ्राय नै रानबायानो आरो जानोसैयानो माथो सोरखौ दोनहैबाय थाबावनो ओरैबाबो एसे लेट थांखादोंमोन आरो थांनायानो दुब्लि बारियाव माने मोननायानो एसे लेट मोनदों आरो बयहाबो खामानि थायोना एसेबाबो न'फ्रावबो हिनजावफोरनियाथ' बिदिनो 2-3 जाखादों आरो न'निफ्राय ओंखारलांनानै दुब्लि बारियाव ओमफ्राय नै आङो दख'ना लांफाखादोंमोन मामिखौ फज'नो होननानै बेयाव बनानै आराम जिरायबाय जोङो नै मामिजोंबोथ' थाफानांखागौ नालाय मामिजोंनो जिरायफाबाय नै बेवाइनि फिसाला आरो बै बाजैनि फिसालायखौ नुबाय थाखायो एवब्रासो हेपि निउ इयार होनदोंमोन आरो बिसोरो जोङो जयै होनदोंमोन आं अरिजिनेल साउन्डखौ होनो हायाखै आरो मानो होनबा ओरैजे दामबाय थाबायना गान दामबाय थाबाय सल' गोदान बिनि थाखायनो आङो भइस अभार होनांबाय आरो सिमांसो नुगोन माथो जानांगौ
नै आंनि खाथियावबो सफैबाय अमा बेदर हांनायाबो ओमफ्राय संनायखौबो जागोन नै संनायाबो सफैबायानो मा बुंनो मा मानो जालायलाङो जाबाय बयबो इन्ट्रेस्टनो ज'नो गथ' गथाय बुरै बिबै बिबौ बिहाव बिखुनजो बिहामजो ज' जाजाय ज' न'खर सुददायैनो जोंहाथ' नै अमा बेदरा जानोबा नोंथांमोनाबो सोर सोरा बबेयाव पिकनिक जाहैखो बबेयाव बेरायहैखो आंनो कमेन्टआव खिन्थाहरदे नोंथांमोना आङो र' एसे जाग्रोनि दे जानायाव एसे बेस्थ' जाथ'दों आङो एक्सुवेलि अमा बेदर सावनाया एसे गोरा जायोना ओमफ्राय एसे मोजां अरनांगौ जायो आरो ओंखायनो आं दा अरगासिनो आरो माने जानायाव एसे बेस्थ' जाथ'नानै दंथ'यो आंल' नङा बयबो बेस्थ'नै नायनो हागोन नोंथांमोना बयबो जादों लोंदों क्रिसानि बाबाया मा रोगादों मा लायदोंथाय ओमफ्राय नै बैथिंजाय नाहर बे खनाथिं नाहरबा नुगोन आरो माने दामग्राया नै दामग्राया थेलायाव गाखोना आराम गोमगासिनो आरो गुबस गोदान दाथ' बिराद मोजां सल' ओंखारदोंना गोदान बोसोरनि निउ इयारनि गोदान सल' बर' सल'फोरा बर' मिउजिकफोरा मोजां ओंखारथारदोंना बेफोरखौनो दामख्रावगासिनो आरो माने सावना लामाथिं थांनांगौ आरो जोंना बेबायदि माने लामाथिंबो खोनाहैनाय बायदि आरो जोंबो खोनानाय बायदि बेबायदि होदों आरो मानसिफ्रा माने एसे मालाय पिकनिक जादोंलै होननानै एसे इन्ट्रेस्ट मोनलांनायनि आरो ओमफ्राय नै रंजायै जायै लोङै दसेनो राजायाबो हाबलांनोसैयानो ओमफ्राय आंहाथ' फिसा उन्दै लानानै थानो हाला नै आं गेट आउट जाग्रोनोसै आरो माने आंहा थांग्रोनोसै बिदिब्ला गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो चेनेलाव गोदानै फैनायबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो थ' बिदिब्ला बाय लोगोफोर